बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे गेदेर खौरां जायखिजाया समावनो बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ। बे समाव बोथोर बिगियाना रायजोआव गोबां बारहुंखा आरो अखा फैगोन होननानै सांग्रांथि होदों। बोथोर बिगियाना रायजोआव येल्ल' एलार्ट फोसावदों आरो घन्टासेयाव 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारहुंखा आरो अखा फैनो हागौ होननानै बोथोर बिगियाना फोसावदों। आरो 12 मेसिम रायजोआव गोबां बिबांनि अखा आरो सारन्थाइजों लोगोसे बारहुंखाबो फैनो हागौ। आसामजों लोगोसे गासै सा-सानजा ओनसोलफ्राव बारहुंखा सारन्थाइ फैनो हागौ। बोथोर बिगियाना जिल्लाफ्राव येल्ल' एलार्ट फोसावनाय बादिब्ला क'क्राझार, धुबुरी, गवालपारा, बरपेटा, चिरां, बङाइगाव, बाक्सा, बजालि, नलबारि, कामरुप मेट्र', तामुलपुर, लखिमपुर, धेमाजि, माजुलि, सोनाब कार्बि आंलं, सनितपुर, बिश्वनाथ, नगाव, डिमा हासाव, काछार, करिमगन्ज, हाइलाकान्दि, सानजा कार्बि आंलं, हजाइ, खोला सालमारा, गलाघाट, जरहाट, शिबसागर, डिब्रुगड़, चराइदेव, तिनिसुकिया बायदि ओनसोलफ्राव बोथोर बिगियाना येल्ल' एलार्ट फोसावदों। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिल'सफि, इक'नमिक्स, जिअ'ग्राफि, एन्थ्रप'लजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव Experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।